खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। WhatsApp, Facebook, Twitter, YouTube बेखौ बेन खालामनो थांखि लादों गभर्नमेन्टआ। बाट मानि थाखाय? बे ससियेल मिडिया प्लेटफर्माथ' गोबां मानसिफोरखौ मुलाम्फा खालामदों आरो लोगोसे बुंनो थाङोबा पलिटिकेलावबो नरेन्द्र मदि बिथाङा बिराद बेनिफिट मोनदों फेसबुकनि दारै नङा होमबा बुंनो थाङोब्ला आरो बिनि जोहैसो बिथाङाबो गोबां भाइरेल जानायाव बिथाङाबो देरहादोंमोन बै समावहाय। बेखौ जों बुंनो हायो आरो दा बिथाङा देरहानाय लोगो लोगोनो मोजां खामानि मावनानै रायजो राजानि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हाबाय जायनि जाहोनाव फिन खेबसेबाव आरोबाव उनावहाय आरो देरहानो हाबावबाय। दिनै गभर्नमेन्टआ मानो बेफोरबायदि थांखि लादों जे इउटुब आरो फेसबुक, टुइटार आरो लोगोसे WhatsApp बे ससियेल मिडियाखौ बेन खालामनो थांखि लादों। आं नोंथांमोननो खोन्थानि बे थांखिया मा। बेवहाय बिथांमोननि थांखिया बे नङा कि बिथांमोना फेसबुक, ससियेल मिडिया, इउटुब आरो टुइटार बेखौ बेन खालामथारनो। बिथांमोनहा बै कम्पानिनिफ्राय माखासे रुल्स आपडेट खालामजानो लुबैदों। बे रुल्सआनो जाबाय जोंनि भारत हादरनिफ्राय। बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाना होनि। दासान्दि गोबां भाइरेल जागासिनो दं WhatsApp, Facebook, YouTube एन्ड टुइटार एकाउन्ट बेन जानायनि बाट बिनि माखासे सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै खोन्थाना होनि स्पष्ट बाबाय क्लियार बाबाय। नै गोबां जोंनि ससियेल मिडियाखौ लानानै जों दावराव जागासिनो दङ भाइरेल जागासिनो दं सोरबा नंखायफोरखौनो नंगौ बायदि भाइरेल खालामना होयो। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदियानो जा बा भारतनि प्राइम मिनिस्टार जि मानसियानो जिराया मानो जुदि नरेन्द्र मदिनि जायगायाव गुबुन फैबाबो बिनि सायावनो एगेन्स्टै माबा मोनसे पस्ट खालामखागोनानो आरो बेखौनो सैथो होननानै गोबां बुंगोन आरोना। चिफ मिनिस्टारनि जायगायावबो बेनो MLA नि जायगायावबो बेनो आरो लोगोसे सोरबा माने माइनर्सफोरखौबो लानानै गोबां माने फेक एनाउन्स जायो जायनि जाहोनाव सरकारा गोबां गोख्रों बेवहाय थेर लादों। फार्स्टआवहाय बेयाव बुंदों लकेल अफिसार बेवहाय थिसनजानो लुबैदों बेवहाय एपइन्ट खालामजानो लुबैदों बे आइटिनिफ्राय मोनसे माने गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे रिक्वायरमेन्ट बेवहाय बुंदों बिथांमोनहा कि बेवहाय चिफ कमप्लायन्स अफिसार बेवहाय एपइन्ट खालामजानो लुबैदों आरो नडेल कन्टेक्ट पार्सन आरो लोगोसे रिसाइडेन्ट ग्रिभेन्स अफिसार खालामफिनदों आरो लोगोसे थाबैनो बे चिफ कमप्लायन्स अफिसारनो माने बे गासै डिटेल्स कन्टेक्ट इनफरमेसन गासैखौबो साबमिट खालामनांगौ हरजोबनांगौ होनना बुंदों। ओमफ्राय रिसाइडेन्ट ग्रिभेन्स अफिसारनोबो हरनांगौ होननानै बुंदों बेखौ थाबैनो खालामदों थिनदों आरो बेखौ 3 months बेयाव रेसपन्सिबिलिटि होदोंमोन 3 monthsनि गेजेराव खालामाबा बेखौ भारत हादरा बेन जागोन। दिनै भारत हादरा बेसेबांबा गिदिर प्लेटफर्म बेफोर ससियेल मिडियानि थाखाय दिनै 41 crore फेसबुक साबस्क्राइबार दङ मिन्स 41 crore फेसबुक इउजार्स दङ जोंनि भारत हादराव आरो गुबुन फारसेथिं 53 crore WhatsApp इउजार्स दङ आरो गासै फेसबुक टुइटारानो जा आरो WhatsAppआनो जा इउटुबानो जा बेफोरनि गासैबो डेटाफोरखौ चिफ कमप्लायन्स अफिसार आरो ग्रिभेन्स अफिसारनो साबमिट खालामथिनदों गासै गुथाय डिटेल्सखौ आरो लोगोसे 3 monthsसिम मोनसे डेडलाइन होदोंमोन आरो बिनि गेजेराव जुदि खालामाब्ला बेखौ भारत हादराव बेन जागोन ना। होमबा फेसबुकआ बेसेबां गिदिर बिजनेस खालामना दं जोंनि भारत हादराव आरो लोगोसे 21 crore इन्स्टाग्राम इउजार्स दङ जोंनि भारत हादराव आरो लोगोसे गुबुन फारसेथिं 1.75 crore टुइटार माने हेन्डलिं खालामग्रा दङ। दा बिनि गेजेराव मा बुंदों बेवहाय रिप्लाइ होदों मोनसे बाथ्रा आरोना बेवहाय बिथांमोना बेखौ एक्सेप्ट खालामबाय जायनि जाहोनाव 25 बा 26 मेयावनो बेन जानो गोनां जादोंमोन बाट दायो बेन जाथ'वाखै। बेवहाय दायो नोंथांमोना नुनो मोनगोन गुबुन फारसेथिं आरो ब्रेक इनक्रिप्सन जेखिनि प्राइभेसि जोङो इनटु इनक्रिप्सन होननाय मोनसे माबा दंना जोंहा प्राइभेसि स' बे खोथायै जोंहा बे बाथ्राया सिखारो कि प्राइभेसि जेनेबा मालायनि डेटाफोरखौ जों नुनो मोना नायनो गोसोआव बिथाङा मा सार्च खालामदों बिथाङा मा सेन्ड खालामदों मेसेज मा फट' हरदों बेफोरखौ जोङो नायनो हाया जायनो हरदों बेल'सो नायनो हागोन नङा होमबा स' बे हिस्ट'रिखौ जोंनि गभर्नमेन्टआ नायनो लुबैदों आरो मानि थाखाय नायनो लुबैदों होनना बुङोब्ला भारत हादरावहाय सरकारनि बागै गोबां बायदिसिना माने फेक फोसावो फेक पाब्लिश खालामो आरो जायनि गेजेरावहाय बे माने आपडेटखौ गभर्नमेन्टआ खालामनो गोनां जादों बिनि थाखायनो डेडलाइनबो होनो गोनां जादों गासैबो कम्पानि टुइटारानो जा इउटुबानो जा फेसबुकआनो जा माने WhatsAppआनो जा स' जायनि जाहोनाव बे अनलाइन माबाखौ नायनो लुबैदों आरोना। गुबुन फारसेथिं बुंदों माबाया WhatsAppआ बुंदों कि जिखिनि WhatsApp आपडेट जिखिनि फेसबुक आपडेट जुदि जों गासैबो डेटाफोरखौ जुदि होयोब्ला होमबा प्राइभेसिनि खोथाया मा फैखो जुदि नोंथांमोना बेखौ नायनो हायोब्ला
मानो होनबा गभर्नमेन्टआ बेवहाय मा बुंदों बिथांमोना AI इउज खालामनो नागिरदों आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स टु मनिटर objectionable terms माने जायफोर गाज्रि इलिगेलै माने सोरबा पाब्लिश खालामदोंब्ला बैसोरखौ अबजेक्सन खालामनो बा बैसोरखौ मोनथिनो हमनो थाखाय बेयाव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बाहायनो नागिरदों जायनि जाहोनाव फेसबुक आरो वाट्सएपखौ बुंदों जे बे निउ रुल्सखौ लागु खालाम आपडेट खालाम आरो गासै डेटाफोरखौ चिफ कमप्लायन्स अफिसारनो होबानो जाबाय आरो जुदि होआब्ला नोंथांमोना 25 बा 26 मेनि गेजेराव नोंथांमोननि बे फेसबुक आरो वाट्सएपखौ बेन खालामनाय जागोन मानो होनबा फेसबुक आरो वाट्सएप मोनसेयानो जाहैबाय मालिकआ सासेयानो जाहैबाय बे मालिकआ फेसबुक वाट्सएपनि मालिकआ जाबाय फेसबुक आरो लोगोसे फेसबुकनि मालिकखौ होनना बुङोब्ला जोंहा मार्क जारबार्ग बिथाङानो बेखौ फाउन्ड खालामदोंमोन लोगोसे आरो गुबुन दंबावो आरोना शेयार हल्डार जानानै दा बेफोरखौ जोंनो नाङा दा जोंना खोथाया जाबाय रुल्स बा मानि थाखाय बेन खालामनो नागिरदों नङा होमबा दायो बैफोर खोथाखौ गभर्नमेन्टआ बुंदों जे बेफोर एबिउस होनाय जागोन बेफोरो जायफोर माने मेसेजखौ ट्रेसिं खालामोब्ला प्राइभेसि होनायनि खोथायानो जानाय नङा बेवहाय जेबो प्राइभेसि थानाय नङा आरो बेखौबो बिथांमोना आपडेट होदोंमोन जा इउनियन मिनिस्टारनो मिथिबायना इउनियन मिनिस्टारनो बेवहाय आपडेट होदोंमोन आरो लोगोसे इउनियन मिनिस्टारा बेखौ बेवहाय बिदि बेबायदि बाथ्राखौ मा बुंदों मिथिबायना आईटी मिनिस्टारा जे वाट्सएप गासैबो इउजार्सफोरा जेबो गिनांगौ गोनांथि गैया दानि गोदान रुल्सआवहाय बेवहाय जे माखासे सुबुंफ्रा माने गाज्रि बा इलिगेलै इउज खालामदों बैसोरखौ हमनो थाखायसो बे निउ रुल्सखौ बाहायनाय जादों बाट खोथाया जाहैबाय कि जों प्राइभेसि माबा मोनसे जों जेरै हमना ला नोंथाङा नोंथांनि बयफ्रेन्डनो नोंथाङा गाज्रि पिक्सार नेक फट' हरबाय होमब्ला बेखौ गभर्नमेन्टआ नायनो हानाय गोहो दं आरोना आरो जुदि नोंथाङा नोंथांनि बयफ्रेन्डनो गाज्रि नेक भिडिअ बा फट' हरबाय अब्ला बेखौ गभर्नमेन्टआबो नायनो हानाय दायो केपासिटि दंसै आरो गभर्नमेन्टनिनो सोरबा इमप्लयिया बा सोरबा बेनिनो लानाय डिपार्टमेन्टनि चिफ कमप्लायन्स अफिसार जियानो जा गभर्नमेन्टआ बेखौ नायनो हानाय बेवहाय माखासे रुल्स होदों मिथिबायना आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानि रुल्स माखासे आं बेखौ मोनथिनो मोन्दों माखासे रुल्सखौ बे रुल्सआनो जाहैबाय कि माने जुदि बेयाव मोनथाम थिक थागोन आरोना मोनथाम थिक थागोन बेवहाय मोनसेया जाहैबाय गोजा जुदि जादोंब्ला बेवहाय नोंथांखौ सरकारा गभर्नमेन्टआ माने नोंखौ अबजेक्सन माने खालामगोन आरोना बेवहाय नाम्बार वानाव बुंदों गासैबो कल्सखौ रेकर्ड खालामजोबगोन आरो गासै कल रेकर्डिंसा सेभ जागोन नोंथाङा जुदि सोरनोबा कल खालामदोंबा भिडिअ कल खालामदोंबाबो वाट्सएप फेसबुक टुइटार इन्स्टाग्राम एन्ड ससियेल मिडिया गासिबो आरोना मनिटर जागोन ओमफ्राय नोंथांनि डिभाइस नोंथांनि जिखिनि मबाइल बेफोर गासिबो मिनिस्ट्रियाव सिस्टेमाव कानेक्ट जागोन बे बाथ्राखौ मोनथिदों बेसेबां बे बाथ्राखौ मोनथिदों आरोना आरो लोगोसे बेयावहाय गासिबो मेसेजफोरखौ साबधानै सेन्ड खालामनो खोन्थादों मानो होनबा बेफोरखौ सरकारनि दारै बायदिसिना एगेन्स्ट बुङो मायो बिनि थाखायनो बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो बेवहाय आं माखासे बाथ्राखौ खोन्थानि थिक मोनसेयाव मेसेज सेन्ड जायो आरो थिक मोननै जायोब्ला मेसेजआ सहैबाय आरो लोगोसे मोननै ब्लु कालार जानाय लोगो लोगो अब्ला मेसेजखौ रिड जाबाय जायनो नोंथाङा हरदोंमोन आरो जुदि मोनथाम ब्लु जाबाय अब्ला गभर्नमेन्टआ नोंथांनि मेसेजखौ नायबाय आरो जुदि नोंथाङा बिनि गेजेराव मोननै ब्लु जानानै आरो जुदि मोनसे रेड जादोंब्ला अब्ला नोंथाङा जुदि सोरनोबा गाज्रि बा सोरनिबा सायाव बायदिसिना हरदोंब्ला मेसेज हरदोंब्ला अब्ला बेयावहाय मा जागोन नोंथांनि सायावहाय रेड टिक मार्क ओंखारगोन आरो लोगोसे नोंथांनि गासै वाट्सएपनि डेटा नों सोरनो मेसेज हरदों मा हरदों बेखौबो नायनो हानाय गोहोआ दंसै आरो बे सरकारनियाव मिथिबायना 3 रेड माने मोनथाम रेड जानाय लोगो 1 ब्लु आरो 2 रेड जानाय लोगो लोगोनो बेवहाय गभर्नमेन्टआ नोंथांनि गासै इनफरमेसनखौ चेक खालामनाय जादों बा खालामगासिनो दङ आरो मोनथाम रेड जानाय लोगो लोगोनो गभर्नमेन्टआ नोंथांखौ जे फाइल खालामनाय नोंथांनि सायावहाय बेखौ स्टार्ट खालामगोन होनना बुंदों आरो लोगोसे आं बेखौ बुंगोन गासैबो जोंनि बर' सुबुंफ्रा बेखौ नोजोर हो आरो लोगोसे बे मेसेजखौ बयनिबो दैथायहर जाहाथे बुजिनायनि बे गोदान रुल्सखौ मोनथिनायनि जानला मानला मेसेज हरलाबायनाङा जानला मानला पलिटिकेलनि सायावहाय बायदिसिना मेसेज दा बुं बिनिखायनो आं बेखौ नोंथांनि सायावहाय आपडेट होनाय जाबाय स' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ मानि थाखाय इउटुब आरो फेसबुक आरो टुइटार आरो लोगोसे वाट्सएप बेखौ बिथांमोना बेन खालामनायनि माखासे एनाउन्समेन्ट होदोंमोन आरो लोगोसे उनावहाय आपडेट खालामबाय गभर्नमेन्टआ बिनि सायाव
जि माने आक्स खालामदोंमोन जि आपडेट लुबैदोंमोन जि पलिसिखौ लुबैदोंमोन एग्रिमेन्ट लुबैदोंमोन बै एग्रिमेन्टखौ गभर्नमेन्ट माने कम्पानिया बा फेसबुकनियानो इउटुबनियानो होन गुगोलनियानो होन बे गासैबो एक्सेप्ट खालामजोब्बाय आरो लोगोसे दायो वाट्सएप फेसबुकआबो एक्सेप्ट खालामसिगोन आरो बिनि गेजेराव बेयावहाय दायो आं बुंदोंमोन ना जे मनिटर अनलाइन गभर्नमेन्टआ नुगोन बेयावहाय माखासे बेयाव रुल्स एन्ड रेगुलेसन दं नोंथांमोनाबो निजेनो मोनगोन नोंथाङा जुदि सोरजोंबा माने गभर्नमेन्टनि सोरबा डिपार्टमेन्ट बेखौ जुदि दोनदोंब्ला बेयावहाय नोंथांनि नाम्बारखौ चेक खालामदोंब्ला बेयाव डेटा नोंथांनि नाम्बारजों जेसेबांखिनि बे बेकआप बिसिनियाव जाहैगोन नोंथांनियाव नोंथाङा जुदि आनइनस्टल खालामनानै नोंथाङा बेकआप खालामनो रोङाखैब्लाबो बे नोंथांनि गासैबो हिस्टरिया सरकारनियाव बा बेयाव बेकआप थाहैगोन आरो कम्पानियाव बेकआप थाहैगोन आरो जायखौ सरकारा नायनो हागोन नोंथांनि फुराना गासैबो गाज्रि खामानि मावनाय बा सोरनोबा माबा मोनसे मेसेज हरनाय सोरनिबा सायावहाय एगेन्स्ट सोरबा गभर्नमेन्टनि सायावहाय पार्सनेलि बेखौ गभर्नमेन्टनि बा भारतनि पिएम बिनि सायाव एगेन्स्टै माखासे बाथ्रा बुङो जायनि जाहोनाव गोबां दावराव दावसि सोमजियो बैनि थाखायनो दिनै बेखौ बांसिन नोजोर होनाय जादों आरो लोगोसे गोबां सेक्सुवेलिटि भिडिअफोर नेक भिडिअफोर आरो लोगोसे बिराद दावराव दावसि खालामो जायखौ स्टप खालामनो थाखाय बेखौ बानायनाय जादों स' आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनबाय आरो लोगोसे बुजिबायबो वाट्सएप आरो फेसबुक आरो इउटुब आरो टुइटार मानि थाखाय बेन खालामनो नागिरदों